karena yang sudah senang kamu kok berbang kamu lagi sudah di negara video lara video lagu berbeda video music ada technically video nong ala seperti ini ya sebelek video ala lagu perang sedang payah nih nah boleh nengok belum baik amni mama Sri Serang Boro amni kami mima kalungga anda klasik sopurai lagu ber बिथाङा ओरैबायदि बारनो गोरों आरोना ओरैबायदि बारना देखायगोन नोंथांमोना लोगोफोर नोंथांमोना मोनथिखागौ सोरां एक्टरखौ बर'नि सोरां एक्टरा लोगोफोर माबायदि बारो थिग बेबायदिनो बिथाङा बारना देखायगोन आरोना लोगोफोर ओरैबायदि उन्दै आरोना बेयो लोगोफोर ओरैबायदि बारना देखायगोन नोंथांमोना फारि फारि नायलांबानो बुजिखागोन लोगोफोर माबायदि बारो नोंथांमोना नुलांखागोन आरोना थिग सोरां एक्टर बायदिनो बिथाङाबो बारनो रोंखागौ लोगोफोर अब्ला बायदि भिडिअखौ स्टार्ट खालामथारनोसै ना औ थौदो ग्राफिकआव अब्ला नायलांदो नोंथांमोना दे baru halo ya deh Mbak. Hah? Wow. Deh. Udah kena. Wow. Sampai kak. Deh sampai. Biar baru lagi kurang kunci kok. ayo tahu ini ngapain lagi Dah hom deh. Gibe satu manusia. Iya deh. Hah? Sampai nah. Deh karena dia punya. Jira kunci jira. Oke. Karena dia lenyang. Deh. Deh. Apa? Deh. Ready. Oh dia ke. Wah, wall sana udah ulta nak kena ini. Ayo. Come on man. Oh, berbahaya sekali malam ini. Sama. Rakyat itu cing sana ulta yo sekolah. Okay, ready. Ready? Ibar dongkung bargan ang na dia dongkung gana nere. Oh, dongkung bargan? Dai deh ya. Deh, ready? Dai dengar ucai. Ini gak kena deh. Are rekus. Ya bas pilau dulu ada. Pilau bar lense. Cycle mana lagi? Cycle bar naik Lagi. lagi na deh bar lagan deh mana ini nua ini ating shipnya pas ini gini na ulta dang naik bukan Deh. Sampai nah. Deh. Radio dong nah. Antum yang ini. Deh. antum mana dari sini kan kolong sini Wah. Saya gelap ya. Ngeri bro.
मायो साइकेलनि ओरै माबा मानो कल बे माया जानो इसोर बोबाखै दं जानला मोनला हायाब्रा फिसा मानसिया एथ' गोजौखौ नों सुना नायल' सुना खिथिग्रो सुना खिथिनाय नाय सिगांनो बारगोन आलुफोर नङा गावजों समानखौ होननां नायनाय आंनि बिकासै जायो आरो आंखौ बारना खिथिनि नोंथांमोना हायिफोरा सेस्था खालामनो आरो दालि सेरसे थावा दालि जा गोलैना आब्रा थांफिन खनसे गोलैदो बिदि आरो जाबाय ओमफ्राय आरो र' ओमफ्राय मा देखायबावनो बे खेबसेनो ओरै बारना आरो नै दे होमबा नङाबाबो ओरै साइड बारनानै दांनाय दांनाया साइड बारना दांनाया बेखौसो होबाय नोंना दे बुजिबाय जाबायना दे ओमफ्राय उल्था हमनो ओमफ्राय आखाइ हमालासिनो साइड बारनानै उल्था दांलाय आखाइ हमालासिनो साइड बार ओमफ्राय उल्था दांना आखा बुजिबाय दे रेडि अब्ला बाय लोगोफोर बिथाङा नोगोद गोजौ गोजौनिफ्रायनो बारनो रोंबावगौमोन लोगोफोर बेफोरखौ लाजोबनाय जायासै लोगोफोर प्रेक्टिसा नोगोद खम खालामदों बिथाङा बिनि थाखायनो बारना होजोबासै नेक्स्टआव मोजाङै बारना होगोन लोगोफोर आंनि भिडिअ लाबोफिनगोन लोगोफोर बिनि भिडिअ नोगोद बारनो हाबावो लोगोफोर बेफोरखौ एसे प्रेक्टिसनि थाखाय बिथाङा हायाखै लोगोफोर प्रेक्टिस खालामबावगोन ना खालामगोन आं आंनि चेनेलाव फैबावगोन ना नोङो फैगोन अब्ला बाय लोगोफोर आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो मोजां मोनोबा लोगोफोर बाय